आलासिफोरखौ ट्रेन स्टेशनाव दिनैफ्रायनो नै बन्द जाबाय ना थाबायनानै थांनांसिगोन स्टेशनसिम जे बिथांमोना ट्रेनखौ मोननो हायो ना हाया आरोना खारै खारै एकदम आधा लामायावनो माबाखौ हमनांगौ जाबाय आरोना गारि बेखौहाय नै ट्रेनाबो मोनफैसिगोन जे जानाखि जोङो दिनै फैदोंमोन जे आधा लामायावनो बन्द जाबाय आरोना नै ट्रेना फैबाय थादों आरोना जे खारै खारै जे ट्रेनखौ मोनहैसिगोन आरोना मोनफैबाय नङाबाथ' गैलामोन नै एसे खस्थ' मोनबाय आरोना ना खारनांगौ जाबाय बाबु मोनफैबाय गारिया न'आव थांनो मोनसिगोन ना खुसि टिकेट लायनो जादियालाय ट्रेना मोनफैबाय आरोना ओरैबायदि खारनानै फैनांगौ जाबाय नै दा मोजाङै थां ना बाय बाय नै गारिया मोनफैबाय ट्रेना दे गाखोदों दे deh, deh, Aku. Juga gas mati. Jadi menubah itu kuna. जे एसे साहा लोंबाय ना जे एसे गोबाव जाबाय ट्रेनखौ मोनबाय जे मोजाङानो जाबाय जे मानो होनोब्ला जे बिथांमोना दारबाव जे बिसोरनि साइडथिं जे जासमिन ना मा बुङो जे बि दङनो बेनिफ्राय बिथांमोना ट्रेननि थाखाय हिसाबै फैनांगौ जाबाय आरोना जे गैयामोनबा आरामसे थांनो हासिगौमोन ना आरोना दा मा खालामनोसै आरोना उपाय गैला आरोना जे खस्थ' खालामनानै खारनानै आधा लामायाव गारिखौ हमनानै जे ट्रेनखौ मोनबाय आरो